बड'लेण्ड रादाबनि 5थि गायसनथाइ सानाव लैहोर लैहोर बाहागो लानो खावलायहरदों। बर'नि गेजेराव गिबिसिन जोनोम मोननाय बड'लेण्ड रादाब खौरां बिजोंनि गाबोन 5थि गायसनथाइ सान। बे गायसनथाइ सानखौ गाबोन 10 सेप्तेम्बर खालाराव गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि तामुलपुर सदर थावनि मथंगाफुरिनि गंसे नब्लाङाव सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय बिथांखि लानाय जादों। बे सानसेनि मेहेरगोनां हाबाफारियाव तामुलपुर आरो गुबुन गुबुन जिल्लानि मेलेमजिबि सान्थौगिरि आरो गासै खौरांगिरि बिथांमोनखौ गासैखौबो लैहोर लैहोर बाहागो लाफैनो बड'लेण्ड रादाबनिफ्राय खावलायहरदों। चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो मिथिहोनो लुबैदों, जोंहा बड'लेण्ड रादाब जा चेनेल नोंथांमोना मिथिखागौ जे बे बड'लेण्ड रादाब चेनेला फैयै फैयै जोंहा 5 बोसोराव आगान होबाय। बे 5 बोसोरा जोंहा गाबोन अर्थात 2023 मायथाइनि 10 सेप्तेम्बर खालि गाबोनो गायसनथाइ सान एबा जोनोम सान। बे जोनोम सानखौ जोङो मोनफ्रोमबो बोसोरनिफ्रायनो फालिबोबाय थानाय लेखा जों दिनै बे हाबाफारि लादों जे गाबोनो जोङो नैबे तामुलपुर जिल्लानि जे मथंगाफुरि, बे मथंगाफुरियाव जोङो जोनोम सानखौ फालिनाय हाबाफारिखौ लादों। दा बेवहाय आङो गासै रायजो राजा आरो गुबुन चेनेलफोरनि बिगोमा एबा मावथि आरो रिपर्टार गासैखौबो आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायनो लुबैदों बा आं खावलायनो लुबैयो, जोंनि बड'लेण्ड रादाबनि जे गायसनथाइ सान गाबोनो नोंथांमोनखौ जेबो राजखान्थि, रांखान्थि, धोरोम, राव, हारिमु जेबो फारागथि सानालासिनो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव नुजाथिफैनानै एबा बाहागो लाफैनानै जोंनि बे हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होफैगोन आं बेखौ मिजिंथिदों। जे बे जों जेराव लादों बेनि एड्रेसखौ आं नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो लुबैदों जे बेयो बाक्सा जिल्लानि जि बोखावजायै बाक्सा जिल्ला, बेयो गोदानै जोंहा तामुलपुर जिल्ला जाबाय। बे तामुलपुर जिल्लानि जि मथंगाफुरि बे मथंगाफुरिनि बेवहाय मथंगाफुरि नब्लां दङ, बे नब्लाङावनो जागोन। बेयो ओरै खाथिसिन होनना बुङोब्ला तामुलपुर पार्क आरो तामुलपुर बाजार, बिथिं ओरै सानजा फारसेनिफ्राय फैयोब्ला नाग्रुजिलि बारबोनानै आरो बिथिं खोला फारसेनिफ्राय फैयोब्ला रङियाथिं ओरै फैनानै आरो साहाथिं फैयोब्ला ओरै कुमरेघाटा बारबोनानै बेवहायनो बे तामुलपुर मथंगाफुरियाव मोनसे तिनालि सक दङ, बे मथंगा सक होननानै बुङो। दा बेवहायनो जोंनि बे हाबाफारिया जालांगोन। आङो जोबथारनायाव बेखौनो लुबैदों जे रावबो जेबो फारागथि सानालासिनो, मोनसा मोनसि सानालासिनो जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बयखौबो बाहागो लाफैनो थाखाय आं गुरै खावलायहरबाय। गाबोननि जे हाबाफारि बेवहाय जोङो माखासे आलासिफोर लिंनानै लाबोदों। बे आलासिफोरखौ नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायनो थाखाय आखायाव लादों। जोंहा गाहाय आलासि चिफ गेस्ट बिथां जोंनि आसामनि मिनिस्टार उरखावगोरा ब्रह्म, मिनिस्टार अफ हेन्डलुम टेक्सटाइल, आरो जोंहा दङ एपइन्टमेन्ट स्पिकाराव दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' सार, आरो लोगोसेनो दङ नरेश कलिता, बिथाङा नियमा बार्तानि एडिटर, आरो लोगोसेनो दंबायो जोंनि गेजेराव गोबां आलासि। बिथाङानो जाबाय बर' थुनलाइ आफादनि नेहाथारि डक्टर प्रणब ज्योति नार्जारि आरो पारुल भरालि बर', आरो दंबायो जोंनि गेजेराव जेनेरेल सेक्रेटारि बड'लेण्ड जार्नालिस्ट एस'सिएशननि रमेन दास, आरो जोंनि गेजेरावनो दंबायो प्रेसिडेन्ट अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि मिस्टार हांगामा नार्जारि, बिथांमोना जोंनि गेजेराव बाहागो लागोन। आरो जोंबो बिथांमोननि आलासिनि गेजेरजों जों बेखौनो फोरमायनो नागिरगोन जे जों रादाब बिजोङा आथिखालाव समाजनो जोङो माबायदि खामानि मावनानै होयो बा माबायदि जों समाज फोसाबनायनि खामानि मावलांगासिनो आरो मावबोगोन, बेखौ नोंथांमोननि गासै रायजो राजाफोरनि गेजेराव नोंथांमोननो जोङो बिथांमोननि आलासिनि गेजेरजों गासै खोथाखौ जोङो गुवारै खेंफोरथि महरै जोङो बुंफोरनानै होगोन। आरो बिथांमोननिफ्रायबो जोङो गोबां बोसोनफोरखौ लाबोबाय थागोन। दा बेनिखायनो गासै आरो नैबे जोबथारनायाव आं नैबे खोथाखौ आङो खनसे बुंबावनो लुबैदों जे जायफोरानोखि इयुन जेनेरेसनफोरा रादाबगिरि महरै जानो थाखाय सिमां दङ बा थांखि दङ, दा बिथांमोना जोंनि बे गाबोननि जा हाबाफारि जानो गोनां बे हाबाफारियाव नोंथांमोनखौ बाहागो लाफैनानै बेनि सासे रादाबगिरि जानो गोनांब्ला
माबायदि खामानि मावनांगौ एबा बेनि नलेजआ माबायदि जानांगौ बेनि गासै नलेजखौबो बा बेसिक नलेजखौ नैबे जोंनि गाबोननि हाबाफारिजों नोंथांमोनाबो लालांनो हागोन। दा बेनिखायनो नोंथांमोना जायफ्रानोखि रादाबगिरि जानो गोसो गुदुं दङ बिथांमोनखौबो आङो बाहागो लाफिनगोनखौ आङो खावलायबाय आरो फिन खनसेबाव गासैनिसिमबो गोजोन हामलायनायखौ जासिनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।